खुलुमबाय गिबियावनो आंनि गासै नायगिरि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन लोगोसे आरो आंनि सोमोन्दोआव गिदिर जानाय आदा आब' आरो लोगोसे आंनि फंबाय नोंथांमोन लोगोसे आरो आंनि लोगो नोंथांमोन गिबियावनो देग्लाय रंजालि बैसागोनि गाहाम हामग्लायनाय नोंथांमोनखौ आं दिनै आंनि इउट्युब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आङो मोजां हामग्लायनाय बावहरनो सानदों स' बयबो बे गोदान बोसोराव जाहाथे बयबो जाहाथे देग्लायनि गोदान बोसोरखौ बयबो रंजा बाजायै खुसियै बयबो जाहाथे देग्लायनि रंजालि बैसागुखौ जाहाथे मोजाङै मोजां बयबो जाहाथे बारहोयो आसा खालामो नोंथांमोना बयबो जाहाथे देग्लायनि बैसागुआव ज'यै गासिबो रंजागोन देग्लाय जोंबो बयबो ज'नो रंजागोन आङो नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आङो बेखौल' बनायनाय जादों दिनैनि भिडिअ'आ बेनो जाबाय दे नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागोनि गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागोनि बावहरनाय थाबाय हेपि बैसागो लोगोफोर स' थांनाय बोसोरावथ' जोङो रंजालि बैसागोखौ कभिड-19नि थाखाय जोङो रंजानो मोनासै जोबोर आसा थालांबाय जोंहा माने गोसोआव जोबोर दुखु दाहा थालांबाय नङा होमबा थांनाय बोसोराव जोङो रंजालि बैसागोखौ फालिनो हायासै रंजानो मोनासै देग्लाय रंजालि बैसागुखौ जों बयबो खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जाखाबाय नङा होमबा जों बयबो जों जाहाथे देग्लायनि रंजालि बैसागोखौ बयबो रंजा बाजायै जाहाथे बारहोयो बेखौ आं आसा खालामनानै नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि क्रिएटर भिडिअ इउट्युब चेनेलनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोनखौ आरो फिन बैसागो रंजालि बैसागोनि गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय स' बयबो जाहाथे ज'यै रंजायो मोसायो हेपि बैसागो खुलुमबाय गोजोन्थों बाय बाय